खुलुमबाय गिबियाव नांनो अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय मानोना आङो दंफैयो दाहाय 2 नं हाग्राबारि होननाय गामियाव ब्रेकेट दंपारा आंनि उनजाय नुगासिनो नोंथांमोना मा होनो बेखौ न' गोदान मोनसे लुनानै दोननाय दं माने बेखौ सिगाङावबो आं आपल'ड होखांदोंमोन बेखौनो डनेसन होदोंमोन माने मुलुगदा आरो संगिना बाजै दिङा फिल्म प्रडाक्सननिफ्राय होदोंमोन बेनिफ्राय दिनै फैयै फैयै जोबथा जानो थांगासिनो माने बेसेबां लेभेल सहैगोन न'आ बेखौनो देखायनो थाखाय आं फिन फैफिनदों बे गामियाव मानो होनब्ला बे न'आ जामारदों जामाराखै मिथियाना मानसिफ्रा बेनिखायनो आङो देखायफिननो थाखाय फैफिननाय जाबाय मानो होनब्ला बे न'आ बेसेबां लेभेल ओरैबायदि मोजाङाव बनायदों आरो ओरैबायदि मोजां बनायना होदों जे आंनि गोसो गोरबोनिफ्राय मुलुगदा आरो संगिना बाजैनो साबायखर बावो मानोना बेबायदि गोरिब सासे न'खराव जे ओरैबायदि मोजां न' मोनसे अनसुंथाइ होनानै लुना होदों बेबो पाखानि न' बावसो बेबो रुम मोननै नोंथांमोना एकदम सा सिं गासैखौबो देखायजोबगोन जाहाथे नोंथांमोना मिथियो मानो होनबोला जादों जायाखै नोंथांमोना न'खौ सिगां फार्स्टआव आपल'ड होनायाव नुदोंमोन दाथ' नोंथांमोना नुवाखै मानो होनबा न'आ बानायगासिनो ना लुगासिनो ना लुवाखै नोंथांमोना बेखौ खबर मोनाखै बेनिखायनो फिन आं दिनै फैफिननानै नोंथांमोननो बेखौनो खोन्थानो नागिरदों दे न'आ जागासिनो फिन बेखौ कमप्लिट जानायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेयाव लोगोसे मुलुगदा आरो संगिना बाजै बिथांमोनाबो फैगोन पुरा क्लियार थिंसिं होनायनि आङो न'खौ बेनो लागासिनो लुगासिनो थारमाने दा कमप्लिट जानो ओंखारसिगोन न'आ दा दिनै मानि थाखाय बन्द'मोन बेनिफ्राय मानो फैयाखै मिस्ट्रिफ्रा दा आं बुंनो खुलुमबाय रत्नेस्वर बर' जोंहा दिनै मंगलबार सान गोथार सान जोंनि बाथौ धोरोमनि दा बेनिखायनो जोङो जेनेबा दिनैनि दिनाव मिस्ट्रिफोरखौ माने खामानिखौ मावनो थाखाय जोङो स्टप दोननाय जायो माने मावनो होआ आरो दिनैनि दिनखौ गाबोन बुधबार नालाय गाबोननिफ्राय मावगोन ओमफ्राय आरो मिस्ट्रिफ्राबो बेलेगाव मावबाय थाखादो जेनेबा बिसोर बेलेग खामानियाव माने दिनैनि दिनाव थाङो बा सानथाम सानब्रै बिदि बानायबाय थायो बा सानथाम सानब्रैनियाव बनायो बा सप्तासेयाव माने सानबाखौ बेयाव बनायो बेबायदि बनायगासिनो दङ जोंहा दिनै लिंटार बारबाय मुदा थिखांनो थाखाय माने थिग जागासिनो गाबोननिफ्राय जोङो जागायफिनसिगोन आरो जोंहा मोननै दरजा होनाय जादोंमोन 25 फुट बाय 18 फुट माबाया 18 फुट गुवार 25 फुट गोलाव बेयाव जोंहा मोननै दरजा दंमोन ओमफ्राय खोरखिया जोंहा जाहैबाय 6टा खोरखि जाहैबाय 6टा खोरखि ओमफ्राय मोननै दरजा ओमफ्राय गेजेराव पार्टिसन दङ पार्टिसनखौबो जुदि नायोबा देखायगोन दा आरामसे देखायगोन जोंहा नैबे न'खौ जोंनि दिङा फिल्म प्रडाक्सननिफ्राय होनाय जादोंमोन मुलुगादा बा संगिना बाजै दा बिथांमोना माने जिहेतु गोरिब न'खराव माने न' लुनो हानाय बा बिदि माबानो हानाय जिथु केपासिटि गैया दुबि बर'नो बिनि मुङाव माने न'खौ होनाय जादोंमोन आगोलावबो नोंथांमोना नायलांखादों जानो हागौ भिडिअखौ मानोना न' बनायनो हानाय बा मानो हानाय बिदि मानसिया रावबो गैया बिदि बनायना होनो हानायबो बा खामानि मावना जाग्रा मानसि नालाय बेनि थाखाय थारमाने एसे अनसुंथाइ होनाय जादों दिङा फिल्म प्रडाक्सननिफ्राय जोंनिनो मुलुगादा आरो संगिना बाजैनि थ्रुयै आरो बिथिंनो न'आ जोंहा बिसिनि आगबारिबाय दिनै आगबारिनायनि गेजेरजोंनो नैबे माने बारन्दा दङ बारन्दानि बेखौ लखबगोन ओमफ्राय एटाच थागोन बे बारन्दाया एटाच थागोन बेजों लोगोसेनो जोंहा जेनेबा 18 फुट जाहैबाय टटेल आरो बेनि लोगोसेनो जों दा नै गाबोननिफ्राय मावगोन जिता जोंहा बेयो बारा गोबाव नाङा सप्तासेनि गेजेराव क्लियार जागोन क्लियार माने जोङो खोरखि दरजा लगायखांजोबनानै बा थिं देजोबनानै जोङो मोनसे लास्ट भिडिअ बनायबावो लास्टआव आरो बेयाव बे समावनो जोङो बिनि जायनो होदों बे मानसिखौबो जोङो देखायगोन माने सानसे सिगाङाव फैनानै बेखौ थानो थाखाय न'आव थानो थाखाय थारमाने बे खालि बेखौ खामानि मावनो होआ आरो बे खालि दिननि थाखाय बेखौ न'आव थानानै बेखौबो माने फंनैसो बुंनो होगोन बा बेखौ देखायनाय जागोन आरो जाय मानसिनो होदों बेखौ देखायनानै ओमफ्राय आरो दा नै माबाखौ नायलांनो हागोन पार्टिसनखौ पार्टिसन थाहैबाय गेजेरनि मोननै रुम जाबाय ओमफ्राय नै मिटिं 3 पाल्ला लगायना होबाय खोरखिखौ 3 पाल्ला ओमफ्राय सेथलाथिं गालाय 2 पाल्ला लगायना होदों दरजा थानायथिंजाय आरो बै मोनसेयाव बेखौनो सेम बे मोनसे रुमाव बेखौनो सेम होदों नैबे बिथिंबो नै 3 पाल्ला खोरखिया 3 पाल्ला गेजेराव पार्टिसन ओमफ्राय दरजाखौनो एसे 2 पाल्ला लगायना होबाय दा नै जिखिना माने बैयाव पस्ट लखबनो गोनां दङ पस्टखौ लखबनानै बिथिं मुदा थिखांनानै जाहैबाय पस्टखौ लखबबाय बिथिंबो लखबबाय ओमफ्राय ओरैनो बारा गैला माने 80% जोब्बाय आरो 80% जोब्बाय 20% दङ सप्तासेयाव कमप्लिट जागोन खामानिया बेनि उनाव लास्ट भिडिअ लागोन जोङो टटेलि जोंहा थिं सिं दोजोबनानै मानानै दरजा खोरखि लगायनानै लास्ट भिडिअ जोङो आरो बेयाव जोङो जाय न'खरनि गिरिस्थ जायनो जोङो अनसुंथाइ होदों बे मानसिखौबो जोङो भिडिअ देखायगोन आरो लोगोसे आरो बे अनसुंथाइ होनाय मुलुग दा आरो मुलुगनि
बाजै बिसोर फैगोन ना फैया संगिना बाजैया फैगोन लास्ट जितानिखि लास्ट भिडिअ संगिना बाजैया फैगोन लोगोसे बे मुलुगादाया फैगोन लास्ट भिडिअ बानायनाय समाव नोंथांमोना बे भिडिअखौ नायदोंबा शेयार खालामबानो जाबाय बिथां मुलुगादा आरो संगिना बाजैखौ जाहाथे दिङा फिल्म प्रडाक्सनखौ अनसायगोन बा अनसायो बयबो बे दिङा फिल्म प्रडाक्सननिफ्राय जि सावथुन दिहुनगोन बे सावथुनफोरखौ नायनो थाखाय बा मानो थाखाय बा बिदि बानायनायफोराव एसे हेफाजाब होयो आं बेखौनो रायजो राजा नोंथांमोनखौ बेखौबो आंनिफ्राय खुलुमनानै आं बेखौबो सापर्ट खालामनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आरो देग्लाय सावथुन फिल्म गोदान सावथुन ओंखारगासिनो दङ बे बानायगोन जोङो नैबे मासनिफ्रायनो बेनो जाबाय दिउदिनि जागोन जोंहा आरो सिगांनि भिडिअ बुंनाय जादोंमोन दिङा फिल्म प्रडाक्सननिफ्रायनो ओंखारगोन बे जोंहा दिउदिनि सावथुना नोंथांमोना माने बानायबाय थानाय गेजेराव बा ओंखारनायनि गेजेराव बयबो हेफाजाब होयो बा सापर्ट खालामो जोंनि भिडिअखौ नायो आरो बैखौबो जोंखौ अनसायहरगोन होननानै आसा खालामनाय थाबाय